खख्लाबारि बियाबनि नबदिहिरा बानं बालाबारि गामियाव फिन हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाय। थारैनो भारत भुटान सीमा ओनसोलाव रायजो जानाय ओनसोलफोराव सम सम हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दावहा जाफ्लेबाय थानाया गोदान बाथ्रा नंला। बेबादिनो थांनाय हरनि 10:30 रिंगासो समाव खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय नबदिहिरा बानं बालाबारि गामियाव महेश्वर दैमारिनि नखराव हाग्रानि मासे मैदेरा फैनानै इन्जुर बोदलानानै दुलियाव दोननाय माइखौ लांनानै जाहैयो। जेब्ला महेश्वर दैमारिनि नखराव मैदेरा इन्जुर बोदलाफैदोंमोन, महेश्वर दैमारिनि अनसुलि बिसि रुमि दैमारिया गथ' साथामखौ न' सिङाव फुथुनानै दंमोन। रुमि दैमारिनि राव खोनानानै हाग्रानि मासे मैदेरा इन्जुरखौ जोनानै बोदलानानै 30 मनसो थानाय माइ दुलिखौ लांनानै बायहेरायाव जाहैयो आरो बस्ता मोनथाम माइखौबो लांफैनानै जाहैबावदों होनना मिथिहोदों महेश्वर दैमारिनि अनसुलि बिसि रुमि दैमारिया। दिनै बिथांमोना न'आव जानो थाखाय माइ गैला, हाग्रा बिफाननिफ्राय जानो थाखाय माबा मोनसे राहा खालामनानै होनो खावलायदों रुमि दैमारि आरो गामिनि सुबुंफोरा। दिनै थांनाय मोनायाव 10:20 रिंगायाव हाग्रानि मैदेरा फैनानै रुमि दैमारिनि न'खौ बिथाङा न' सिङाव हाबनानै दंमोन। बै समावनो मानेखि नुस्लाब मोना हरखाबनो हाग्रानि मैदेरा फैनानै माइ दुलिखौ सिफायनानै माइखौ लाना खारो आरो। बियो हथाय एसे गम मोननानै माथो होदोंमोन। बै समावनो मानसिखौ उल्था होसोबोनानै ओमफ्राय मानसिखौ हास्लाबासै, गथ' दंमोन बेहा 3 दंमोन। ओमफ्राय बेहाय माने माइ दुलिखौ बियो ग्रोब मोनबाय। जेब्ला माइ दुलिखौ ग्रोब मोनो, ओमफ्राय माइ दुलिखौ फुरा लाना खारो आरो। 30 मनसो माइ दंमोन, नाथाय दा बेहा जानो गैला। दा बेखौ जोङो हाग्रा बिफाननिसिम आं बेखौनो कामना खालामो जे बिथांनो एसे जेन जानो थाखाय अनसुंथाइ हरो। बे न'आ मारै बायनाय? बे न'आ इनो मैदेरा उसुं गुदाखै फैनानै आं होदोंमोन। इयावनो ओमफ्राय रागा जोंनानै माबाखौनो दुलिखौनो थिखांना लांदों। माइया दंमोन 30 मनसो जानो हागौमोन। ओमफ्राय दा 10:30 जादों खोमा। फालो ना मासे? फालो नङा, मासेल'। मासे फैदो। ओमफ्राय रागा जोंनानै ओरै खारबोनानै एखे जै माबादो दुलिखौनो थिखांना लांखादों। इन्जुराव दुम जोनानै ओमफ्राय आंबो खारगोन खोमा होननानै माथो होदोंमोन। थै होननायावनो मालाबानो फैनानै इन्जुरखौ जोनानै बिसिनानै मालाय लाना थांबाय। ओमफ्राय दा आंथ' एख' खालामनो हायाना, मस्थ' गिदिर मैदेर। दा आरो गथ'फोराबो 3 दङ उन्दुजोबनानै, गथ'फोरखौ बासायनांगोन ना।